सेरफां ब्लक इउपिपिएल दोलोआ दिनै सानसेनि हाबाफारिजों देवसुङा प्राइमारिनि सिङाव उपरखति विष्णु मन्दिर बे मन्दिर सिङाव बिफांसा गायनाय आरो लोगोसेनो नै मन्दिरनि मुङाव एसे एमएलए बिथाङा चेक गांसे अनसुंथाइ होदों। बे माखासे हाबाफारिखौ लानानै दिनैनि बे बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। दा बेवहाय ओनसोलनि जायगानि मानसिफ्रा जोबोद साखाफारायै दिनैनि बे हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होनायखौ नुनो मोनदों। गुबैयै दिनै बुहुमनां आबहावा सान बे सानजों जोङो जोंनि समाजाव जोंनि आबहावाखौ दिनैनि साना सांग्रांथि लाखिनायजों लोगोसे माबोरैहाय जोङो गोग्गो मोनसे आबहावा दानो हायो बिनि थाखाय जोङो गोसोखांथि दिनैनि सानजों बे सांग्रांथि मुंखौ लानाय जादों। दा बेवहाय खमैबो जोङो मोनथाम मोनब्रै जायगायाव फरायसालि बा बेबादि मन्दिर मोनथाम मोनब्रैसो जायगायाव बिफांसा गायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ, गायबाय थादों। दा बेनि गेजेरजों जोङो इयुन लाइमोन बा समाजखौ जोङो मोनसे इसारा होनो नागिरदों। फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि आबहावाखौ सोमखोर आरो गोग्गो लाखिनो थाखाय जोङो जाहाथे मिथिंगायारि जायफोर सम्पद बिफां लाइफां बेफोरखौ जोङो दाना लाबासिनो जोङो लाखिनो हायो आरो बे लेखायै जोङो बिफांसा गायनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा बे हाबाफारियावनो मोनसे गोजोनथाव खौरां बेखौ जों बुंनो हायो। दिनैनि बे हाबाफारियावनो सा 20 गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय होन बा ओनसोलनि माखासे गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय समाजारि बिथिंनिफ्राय फैनानै जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै सा 20 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव माने जइन जाफैदों। बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। इयुन समाव बिथांमोनखौ समाजारि साफा साफा माने बिबान लानानै जाहाथे खामानि मावनो हायो बे लेखायै जों इउपिपिएल दोलोआ बिथांमोनखौ सानफ्रोमबो जोङो हेफाजाब होलांगोन। दा बिथांमोना गुबै इउपिपिएल दोलोनि दा सोलिबाय थानाय दा मावबाय थानाय बायदिसिना खामानिफोरनि सायाव बिथांमोना गोसो बोनानै बे दोलोआव बा इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों। दा इयुन समाव जोङो नैबे सुक्लाय सेरफां समस्ति हिसाबै गोबां मावनांगौ खामानिफोर दङ। दा बे मावनो गोनां खामानिफ्राव गुबैयै जोङो मोनफ्रोमबो बिथिंनि मोनफ्रोमबो हारिनि मोजां अनसायनाय आरो हेफाजाबखौ जोंनो फैबाय थानाय समाव नांगोन। दा बेखायनो जोङो हारि राव धोरोम बासियालाबासे मोनफ्रोमबो समाव बायदिसिना हाबाफारि बायदिसिना माने सरकारनि जायफोर आसनिफोर बेखौ जेसे हायो गोरिबनिफ्राय गोरिबसिम जायफोर थार माने बेनिफिसियारि बिथांमोनखौ होनो जोङो नाजाबाय थादों। दा फैगोन समाव जोङो सुक्लाय सेरफां समस्तिखौ इउपिपिएल दोलोआ माने जेरैखि जाया देरहा होनायाव ओरैबायदि खामानि मावनांगौ बे हिसाबै जोङो ब्लक कमिटि हिसाबै प्राइमारि कमिटि हिसाबै जोङो साखाफारा खामानि मावबोगासिनो दङ। दा बेखौ आसा थिदों जोङो रायजोफोरनि मददजों फैबाय थानाय समाव दिनैनिफ्राय आरो साबसिन रायजोफोरनि खामानि मावनो हागोन। इउपिपिएल दोलोआ नैबे सुक्लाय सेरफाङाव माने गोख्रों राजखान्थि दोलो हिसाबै गासिबो जेंना जेंसिफोरखौ जाहाथे माने सुफुंनो हायो मावफुंनो हायो बे हिसाबै जोङो खामानि मावलांगोन। जोबथारनायाव दिनैनि मुलुगनां आबहावा सानजों बुहुमनि साफ्रोमबो ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारि बिथांमोनखौ खावलायदों आबहावाखौ जोङो गोग्गो आरो गोथारै लाखिनांगौ जायोब्ला जोङो नोगोरारि हिसाबै साफ्रोमाबो एसे एसे दायित्व दङ, बिबान दङ। दा बेखौ रावखौबो सोनानै लायालाबासिनो गावबा गाव फांसे फांसे दंफां जाहाथे गायो, जानला मोनला जाहाथे जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ जाहाथे जोङो सेफायस्राङा। दा बेखिनिखौ साफ्रोमबो नोगोरारि हिसाबै ओनसोलनि समाजनि बुजिमोननाय बिथांमोनखौ खावलायदों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जायफोर लाइमोनफोर जायफोर गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरि होनानो मानो दिनै जों नुनो मोन्दों जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन फरायसालि बा फरायसा आफादफोराबो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लानानै गुबुन गुबुन हाबाफारि खामानि मावनायखौ नुदों। गुबैयै नैबे बोसोराव जोङो आबहावा सानखौ माने एसे सांग्रां जानाय आरो बिनि फारसे खामानि मावनाय एसे सांग्रांथि गावनि बिबानखौ बुजिनायजों एसे नोजोर बोनायखौ नुनो मोन्दों। गासैनिसिमबो साबायखर बावबाय आरो दिनै नैबे आबहावा सान फालिनाय हाबाफारि गुबैयै देवसुङा प्राइमारिनि सिङाव बे हाबाफारिखौ जोङो
खुंनाय जादों। दा प्राइमारि कमिटिया जेरैबायदि सानसेनि गेजेराव जिखिना जोंनो नांगौ बादि साखा फारा बेखिनिखौ खालामना होनायनि थाखाय देवसुङा प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि